फैबाय माबाया हारसा गामियाव। खाथियावनो आरोना ससे थांबानो मोनो, थाबायना मोनहैयो। हेल' लोगोफोर, खुलुमबाय। जोङो दा मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरो ओमफ्राय गोलोमनानै गरमजों एख' देलायनोबो हायाखै, गोलोमजोब्बाय। मेहेन्दी आखिनो थांनो नागिरदों जोङो, बिराद गरमबाबो। ओमफ्राय नायलांबाय थादो। आइया, भिडिअखौनो लानो रोङा, बावगार मानसि थाबाथाय बिथांजो। एसे गरमथार नै, थानायसो जाथ'बाय। आं नुवाखै। जाबाय, कारेन्ट जाबाय। आंहा ओरैनो भिडिअ लाबाथाय होननो रोंखाया, लाजिखायो आरो मिनिना होबावबाय थायोब्रा बिनानावा, मिनिथावथावनो। नांथाखादो बोला। मानसिखौसो लादो। मोनले मानसि लाना। दायो आङो फोननोसै आरोना लोगोफोर, माबायदि जायो नायलांबाय थादो। लास्टआव मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय। आखाइनि खामानियालाय आरो जेसेनो मावो एसेनो मोजां जालाङो, बिदिसो आरोना। लासै लासैनो जालांगोन जोंनाबो जानायालाय। दाथ' आरो एसे गोदान बायदिबो, एसे गाज्रि जादोंब्लाबो मोजां बायदि सानना लाथ'लायो आरो जों दा। एसे जादोंबानो गोसोखौ मोजां मोनलायो, एसे साबसिन एसे एसे बिदिनो बारायलांबाय थानोसै आरो। হয় নেকি? সঁচা? ক'ত যাই আছেনো? দে দে, ফুৰবা যাম এনেকে जाथ'वाखैनो र'। ইচ্ছা বাজাল দে মোৰ। आरो দিয়া, সেইখন দিয়া। चिनिनि दै होबाय আৰু पान तामुल দিয়া দুই टुकुर। हर जालायबाय, आखिखाङाखैनो दाबो। सानिया आखि, आयौ दांबाय। एसे खस्थ'। मेहेन्दी आखिना जानायखौ मेहेन्दी। खस्थ' सर' मोनदों नामा नोङो? गाइस फैबाय आरोना। माबायदि जादों कमेन्ट्सआव खोन्थाहरदो। हिनजाव गोदानानो मेंलाय लांबाय। हिनजाव गोदाना मेंजोब्बाय, उन्दुनो ओंखारनानै थावलायलांबाय। आया। आयौ, माला जाबावगोनहाय, आखायानो साजोब्बाय आंना। ना उल्टा उल्टा आरो नै पाल्टा। फारसेया जाबाय। उल्टा पाल्टा। नै ककिल नाथ। खनमानि नाथ। आरो? नाथ কি কৈছে हिनजावखौ? खनमानि नाथ। फाइनालि मेहेन्दी आखिनाय जाबाय आरोना। ओमफ्राय माबायदि नुखो कमेन्ट्सआव खोन्थाहरलायदो। ओमफ्राय नेक्स्ट डे थांलायनोसै आरोना। नै अखानायै हाबामोन आरोना, ओमफ्राय देलायहोनांगौ दंमोन नालाय। ओमफ्राय आं दा नेगासिनो आरो, गारि नेगासिनो। ओमफ्राय गामिनि फिरफिलिखौ आं सोंहरदोंमोन, ओमफ्राय दा थांनो सोलाबासै इयो, दा लांफैसिगोनसो आरोना। ओमफ्राय नेगासिनो आङो। भिडिअआ एसे सिगांनिसोमोन, जि गरममोन बे समाव, ओमफ्राय देलायनोनो हाया। बिदिनो थांसै आरो खावब्लिब्लिनो। ओमफ्राय दा मोनफैबाय आरोना, ओमफ्राय देलाय होनोसै। दा लास्ट फिनिसिंखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दायो नै देलायखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माबायदि नुखो? ओरैनो सिम्पोलसो आरोना। मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्ट्सआव खोन्थाहरलायदो। बिबार हेयार स्टाइलखौ आं बांद्राय जेबो बानायासै आरोना, बिदिनो बानायबाय। ओमफ्राय आंबो थांनो गोनांनि खनसे सेल्फि लालायबाय आरो हिनजाव गोदानजों। ओमफ्राय नै मालाय गोदान गोदान। सेल्फि लालायगासिनो। हिन्जाव गोदानजोंथ' आरो एसे देलायबाथाय बयबो सेल्फि लानो लुगैखायोना। दे बिदिब्ला लोगोफोर, माबायदि नुखो कमेन्टसआव खोन्थाहरदो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, सेयार खालामनानै होदो। अन्नानै चेनेलफोरखौ एसे सापर्ट खालामनानै होदो। बाय बाय।